Nipon Axomni आन्दाराव Dhekiajuli एडुकेशन ब्लकआ जन लेभेल TLM मेला खुंदों। फरायसालिफोराव उन्दै फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानायाव मोजाङै बुजिहोनो थाखाय TLM टीचिंग लार्निंग मेटेरियल्स एबा बायदि आगजु बाहायनाय जायो। बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनै Dhekiajuli एडुकेशन ब्लकनि बानजायनायाव 1 नं सिजौगुरि गुदि फरायसालियाव निपन असमनि बिथांखि बायदियै जन लेभेल TLM मेला हाबाफारि लानाय जादों। हाबाफारियाव मोनब्रै क्लास्टार माइनावजुलि क्लास्टार, थुरिबारि क्लास्टार, आलकर' क्लास्टार आरो बिदांपुर क्लास्टारनि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ फोरोंनायाव बाहायग्रा गुबुन रोखोमनि आगजु एबा TLM लाबोनानै बे मेलायाव दिन्थिफुंफैयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो नुजाथिफैदों Dhekiajuli एडुकेशन ब्लकनि BRP दुलाल चन्द्र दास आरो BRP तिर'दा देखा बिथांमोना लोगोसे मोनब्रै क्लास्टारनि CRCC बिथांमोनाबो बाहागो लायो। हाबाफारिनि गेजेरजों BRP दुलाल चन्द्र दास आरो फोरोंगिरि शरद सिंह बसुमतारी बिथांमोना हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होयो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब मोनथाम रादाबनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन लोगोसे नायगिरि बयनिसिमबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय जासिबाय। बे समाव Dhekiajuli ब्लकनि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय जोंनि माइनावजुलि क्लास्टार, सालखर' क्लास्टार आरो थुरिबारि क्लास्टार आरो बिदांपुर क्लास्टार मोनब्रै क्लास्टारजों दिनै जयै नैबे 1 नं सिजौगुरि गुदि फरायसालियाव मोनसे TLM मेला हाबाफारि लानाय जादों। बे TLM मेला हाबाफारि लानायाव ब्लक अफिसनिफ्राय माखासे अफिसारफोर BRP CRC बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे मोनथाम क्लास्टारनि सिङाव थानाय गासै गं 42 गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो फोरोंगिरि लोगो बिथांमोना बाहागो लाफैदों। दा बेयाव खोब गोजोननाय मोनदोंदि जे देग्लाय Dhekiajuli ब्लकनिफ्राय जोंनो बेबायदि TLM मेला हाबाफारि फोसावना होदों। मानोना निपुन अखम आरो निपुन इन्डिया बे मोनसे मावबिथांखिजों लोगोसे बेयाव थाखो 3 थाखो 4 गथ'फोरनो थाखो 3नि गाहायनि गथ'फोरनो माखासे TLMनि बिथिंजों फरायसाफोरखौ गोख्रों खालामनायनि एबा गोख्रैयै बुजिहोनो हानायनि माखासे बिथिंखौ दिहुननानै होदों। दा बेबायदियैनो जोंनि बे मोनब्रै क्लास्टारनि मोनफ्रोमबो फरायसालिनिफ्राय दिनै बेयाव गंसे फरायसालिनिफ्राय बिदिनो मोन 6निफ्राय मोन 10नि गेजेराव TLM लाबोनानै दिनैबो मोनसे मेला फाथिनाय जादों। बे मेलायाव जों नुनो मोन्दों जे साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा गावनि रोंगौथिजों गोबां बायदि रोखोमै गोबां गथ'फोरखौ गोख्रैनो थाबैनो बुजिहोनो हानाय बायदि बेयाव TLM मेलायाव बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेयाव गोबां मोजां TLMफोर बानायनानै लाबोदों आरो दिन्थिफुंनाय जादों। दा बेखौ नुनानै जों गोजोननाय मोन्दों आरो जोङो मावफुंनो मोननानै गोजोननाय मोन्दों जे बेयाव सोरबा सासेया रोङैखौ गुबुन सासे फोरोंगिरिनि रोंनायजों एबा TLMजों जों दिनै नायनानै बुजिलायनो हादों आरो बेबायदियै जोङो गथ'फोरखौ बे TLMनि जोहै जों फोरोङोब्ला गथ'फोरा गोख्रैनो बुजिनो हागोन एबा मोजां थाबै बिथांमोना गासै बिथिंखौ हमजोबनो हागोन होननानै जों फोथायनाय दङ आरो इयुन समफोराव बेबायदिनो ब्लकआ बिथोन होयोबा जों बेबायदि खामानिखौ मावनानै गोजोननाय मोनगोन। बेखिनिखौ आं फोरमायबाय। दिनै बेयाव सिजौगुरियाव फैनानै खोब गोजोननाय मोन्दों। बेयाव बेबायदि गिबि खेब बे TLM मेलाखौ खुंनो मोननानै एबा गोबां रोंगौथि रोंनाय आं रोङैखौ गुबुननिफ्राय रोंनो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। নমস্কাৰ। বড়োলেণ্ড আদাব আৰু আৰনাই আপোনালোকক আমাৰ ফালৰ পৰা আমি নমস্কাৰ জনাইছোঁ। ইয়াৰ কথা হ'ল কি, আমাৰ Dhekiajuli শিক্ষাখণ্ডই এটা উদ্যোগ লৈছিলে যে আমাৰ যিহেতুকে অসম ভাৰতবৰ্ষত নিপুন অসম নিপুন ইণ্ডিয়া ইতিমধ্যে প্ৰচলিত হৈছে। নিপুন অসমৰ অৰ্থটো হৈছে যে ক্লাছ 1, 2, 3 ষ্টুডেণ্টখিনি অৰ্থাৎ গ্ৰাছৰুটৰ বেছটো ঠিক কৰি নিব লাগে। তাৰ কাৰণে আমাৰ ট্ৰেইনিঙো টিচাৰবিলাকক দিয়া হৈছে নিপুন অসমৰ। এই নিপুন অসমৰ এই কাৰ্যসূচীখিনি ইমপ্লিমেণ্ট কৰিবৰ কাৰণে আচলতে তাতে মানে TLMৰ বহুত দৰকাৰ। কাৰণ কণ ছাত্ৰ ছাত্ৰী তেওঁলোকে এনেকৈ পঢ়ালে মানে বুজি নাপায়। গতিকে TLMৰ সহায়ত তেওঁলোকক যদি শিক্ষাদান দিলে শিক্ষাটো ফলপ্ৰসূ হ'ব আৰু তেওঁলোকে গ্ৰাছৰুটৰ পৰা যদি গোটেইখিনি শিক্ষাখিনি ঠিকমতে ঠিক হৈ যাব পাৰে, ভৱিষ্যতলৈ তেওঁলোকৰ গণ্ডগোল নাথাকে। এই উদ্দেশ্য আগত ৰাখি Dhekiajuli শিক্ষাখণ্ডই কৰিছিলোঁ কি, আমি যে ব্লকত আমি এখন TLM মেলা পাতিম বুলি ভাবিছিলোঁ। কিন্তু দেখিলোঁ যদি ব্লকত পতা যায় তেতিয়াহ'লে সকলো শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীয়ে অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰিব। সেইকাৰণে আমি কৰিলোঁ কি, এটা 7টা জোনত ভাগ কৰিলোঁ। 5টা 4টা 6টা ক্লাষ্টাৰ লগাই এটা জোন কৰিলোঁ।
জোন কৰি ইতিমধ্যে 6টা জোনৰ গোটেই আমাৰ যিমান স্কুল আছিলে চব কাভাৰ হৈ গৈছে। আজি লাষ্ট ইয়াতে আমাৰ বাটেশ্ৰীপুৰত ইয়াত 4টা ক্লাষ্টাৰ আছে। 4টা ক্লাষ্টাৰে আজি ইয়াত নাম্বাৰ 1 চিজুগুৰি LPত আমি আজি কৰিছোঁ। ইয়াতে 4টা ক্লাষ্টাৰ আমাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকল TLM লৈ আহিছে। গতিকে TLMৰ যোগেদি কি হয় আচলতে TLM আমাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে TLM মানে পাঠৰ লগত মানে ৰিলেট থকা, অৰ্থাৎ 1 2 3 4 5 ইয়াৰ লগত ৰিলেট থকা কিছুমান মানে TLM শিক্ষণ সামগ্ৰী তেওঁলোকে হেৰি কৰিছে। আৰু এই মেলাখনৰ যোগেদি কি হয় আচলতে এতিয়া বিভিন্ন স্কুলে বিভিন্ন ধৰণৰ TLM বনাইছে। আমাৰ ছাৰ বাইদেউসকলে মই যিখন স্কুলৰ পৰা আহিছোঁ, মই যিখিনি আনিছোঁ মোৰখিনি বেলেগে চাব, মই বেলেগতো চাম, চাই পেলাই আমাৰ ইয়াতে মানে লাৰ্ণিং হ'ব, এটা শিকণ হ'ব। আৰু এইটো আমি পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ নিজৰ বিদ্যালয় সময়ত আমি মানে ধুনীয়াকৈ ইমপ্লিমেণ্ট কৰিব পাৰিম। এইটোৱে হ'ল আমাৰ মূল উদ্দেশ্য। আৰু দেখা গৈছে এইখিনি সময়ত আমাৰ ছাৰ বাইদেউসকল অৰ্থাৎ আমাৰ বিভিন্ন স্কুল প্ৰত্যেক স্কুলে কিন্তু অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু তেখেতসকলৰ আগ্ৰহ প্ৰশংসনীয়। আৰু আজিও ইমান ধুনীয়া TLM বনাই আনিছে, ইমান ধুনীয়াকৈ বুজাব পাৰিছে। আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগত লৈ পেলাই আমি নিজেই আছোঁ, খুব ধুনীয়া TLM বনাই আনিছে একদম। আৰু ভাবোঁ যে ছাৰ বাইদেউসকলক আমি অনুৰোধ কৰিম এনেকৈ ধৰণে TLM বনাই ছাত্ৰ ছাত্ৰীসকল শিক্ষাদান দিলে শিক্ষা ফলপ্ৰসূ হ'ব। ধন্যবাদ।